बै फैसा सोना दोनग्रानि मोनसे माबाखौ साबिखौ एरख'नाय खालाम। मिथिबाय? एरख'नाय औ पार्स माबायाव एरख'नाय सिस्टेम खालामना दोन मोनसे अबेबा आलमिरानि अबेबा मोनसे माबाखौ जेराव जों फैसा दोनो बे टाइपनि देखायनो हानाय हा खोनाबाय? स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपाव गुसुंबाबो खोनाबाय जानांगौ, नाथाय गासिबो भिडिअ क्लिपखौनो दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव फारि फारियै होगोन। बिनि सिगां आं नोंथांमोनखौ गिबिसिनथारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर दिनै साननैसो सिगां दिनै गहपुराव जि मोनसे जाथाय जालांबाय, बे जाथायखौ दिनै आसाम नाङैनो गासैबो मानसिफ्रानो मिथिजोब्बाय जानांगौ। जोबोद दुखुनांथाव खौरां बेनोदि बुदिराम बसुमतारिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनो थाखाय जेरै गहपुरखौ जबरदस्ति खालामबाय थादोंमोन, बेजों लोगोसे सानैसो बिनि लोगोफ्रा, नाथाय बिथांमोननि गासैबो खालामनाया फेलें जाबाय। फेलें जानायखाय बिथांमोना मोनसे षड़यन्त्र रचना खालामनानै स्टुडेन्ट इउनियननि सा 10 सुबुंफोरखौ केस होबाय, जाय केसआवहाय बिथाङा गावनि बिसाजोखौनो फानबाय। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाथ' बिनि थाखाय जेबो नंखाया, नाथाय गुबुन फारसेथिं बे जे गावनि बिसाजोखौ फानबाय, बे आसरित खोथा आरोना। बे बाथ्राया दिनै आं बुंनाय नङा लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ गासैखौबो खोनासंनायनि उनाव फारि फारियै नोंथांमोना मिथिलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय था। लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना खोनासंनानै लादो। औ माथो माबाखौ बै आंना बे बेटारि गैबांला, ओंखायनो बेजों हरदां, बेयाव हरबाय था। दे जागोन दे। ओमफ्राय माबाया माबा केकखौ माजों कम्पिउटार बुख्रुबनाया जाबाय। हरदोंना हराखै? रावनोबो हरनाङा दै। रावनोबो शेयार खालामथारनाङा। आं बेयावल' हरजोबो दे। आंनियाव हरबाय थादो। 14% दंबावो। मोजां भेन्डेलाइस खालामथार। बाहेरनिखौ खालामनाङा। न'आव हाबना खालामदों होनना देखायनांगौ आरो। ओमफ्राय बै माबाया बै फैसा सोना दोनग्रानि मोनसे माबाखौ साबिखौ एरख'नाय खालाम। मिथिबाय? एरख'नाय औ पार्स माबायाव एरख'नाय सिस्टेम खालामना दोन मोनसे अबेबा आलमिरानि अबेबा मोनसे माबाखौ जेराव जों फैसा दोनो बे टाइपनि देखायनो हानाय हा खोनाबाय? अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बे भिडिअ रेकर्डआव दिनै बिथाङा गाव जे माबायदि फान्दायनानै गावनि बिसाजोखौ रेप खालामदों होननानै रायजोफोरनि सिगाङाव फोसावबाय, आरो लोगोसे गावनि थाखाखौ खावदों होननानै गावसोरनो थालाखौ बुखावनानै, लेपटपखौ गावसोरनो बुफायनानै, टिभिखौ गावसिनि गुन्दाजोंनो बुख्रेब होनानै बिथांमोना दिनै स्टुडेन्ट इउनियननि थारमाने अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनखौ फासायबाय दिनै बे भिडिअ रेकर्डआ। आरो बेल' नङा लोगोफोर, नोंथांमोना जुदि नांगौ होननानै बुङोब्ला आं गासैबो रेकर्डखौ नोंथांमोननो होनो हाजोबो। बेल' नङा, बेजों थाफाग्रा माखासे गुन्दाफोर दङ, माखासे मुर्खफोर दङ, जायखौ नोंथांमोना जुदि गोनां जायोब्ला आं नोंथांमोननो गासैखौबो होजोबनो हागोन। नाथाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे मोनसे भिडिअ क्लिपखौनो होनानै आङो दोनथ'नो सानबाय। गोजोन्थों, नांगौ जायोब्ला आं होबावगोन।